खुलुमनायखौ जासिग्रोबाय नोंथांमोननिसिम आंनि बे टपिकआनो जादों नैबे आंनि चेनेलखौ लानानै नोंथांमोननिसिम बुंनो सानदों। दिनै माखासे आङो आजोले बोसोरसे जाबाय बे चेनेल खुलिनाया, नाथाय नोंथांमोननि अननायाव दासिम नोंथांमोनजों सिनायजानो हादों। आङो दा 6K दिनै आङो सानडेखौ लानानै दिनै मोननो हाबाय। जोबोद साबायखर होयो आं नोंथांमोननिसिम। लाभ इउ गाइस नोंथांमोननिसिम आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बे गोजोननायखौ लानानै आङो नोंथांमोननिसिम माने नोंथांमोननि अननायखौ होनायखौ आङो बजबनानै लाबाय आरो बेखौनो बुंनो सानो आं। माखासे आंनि बे टेलेन्टेडखौ लानानै माखासे हारिनि जिखिनि आं नाजागोन, नोंथांमोना जुदि आंनो अननाय होबाय थायोब्ला जेब्लासिम आङो एसेबां गोजौ थाखोआव आंनि चेनेला थाङो, अब्ला आंबो हारिनि थाखाय जाखिनि जोंनि बर' समाजाव माखासे जेंना जेंसि सोमजिबाय थानाय बेखौ आं नोंथांमोननिसिम माखासे लानानै फैबाय थागोन। दिनै नोंथांमोनाबो माखासे टेलेन्ट दं, नोंथांमोनाबो नोंथांमोननि टेलेन्टखौ लानानै नोंथांमोनाबो इउटुबनि दारै फेसबुकनि दारै नोंथांमोनाबो हारिनि थाखाय मावनो ओंखारबो। नोंथांमोनाबो आंनिख्रुइ बांसिन गोरों गोरा दं, सोलोंथाइ गिदिर थाखोआव फरायनाय दं। नोंथांमोनावबो मोनसे हारिनि थाखाय मोनसे जेंना जेंसिखौ नुना दुखु मोननानै दङब्ला नोंथांमोनाबो ओंखारबो, नोंथांमोनाबो हारिखौ फोसाबनो ओंखारबोदो। माब्रै होनोब्ला नों आं नङाब्ला रावबो हारिखौ फोसाबनो हाया। बेखायनो नोंथांमोनखौ आं बुङो आरो आं सापर्टबो होयो जेन ओंखारबोयो आरो नोंथांमोनाबो गाव गावनि टेलेन्टखौ लानानै गाव गावनि रोंगौथिखौ लानानै ओंखारबोदो। जों एसेल' गोरों गोरा जानाया जोंनि थोजासे नङा। जायफोर एसेबांनाखि गाव गावनि साननायाव बयहाबो मोनफा मोनफा आइडिया थायो, बेखायनो जों बयबो खौसे जानानै लोगो नांनानै जों ओंखारबो। बेखौनो आं बुङो। दिनै बे 6K साबस्क्राइब मोननायजों लोगोसे आं नोंथांमोनजों जोबोद माने बुंस' हायै आंनाव जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो बुंस' हायै माने बुंनोनो हाला आं नोंथांमोननि अननायखौ होनायखौ। बेनिखायनो आं नोंथांमोनजों अरायबो लोगोसे थागोन आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे था। आरो जायफोरा आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैबाय थादों, नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट होयो आरो आंखौबो गोजौ थाखोआव लाङो। जायफोर माखासे जोंनि बर' इउटुबारफोर दं, बिसोरबो बिथांमोना माखासे गोजौ थाखोआव थांदों। दिनै नोंथांमोनाबो आंखौ बेफोरबायदि गोजौ थाखोआव लाङोब्ला आंबो नोंथांमोनजों अरायबो नोंथांमोनजों लोगोसे थागोन आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थायो। आरो नोंथांमोननि सोंनाय आरो फिननाय होनो थाखाय आं नेनानै दंगासिनो। 10K मोनब्लानो नोंथांमोननो कमेन्टनि दारै सानडे कमेन्टखौ आं लाना फैगोन आरो नोंथांमोननि सोंनायखौ आं फिननाय होगोन। नोंथांमोना आंनाव मा सोंनाय फिननाय होयो, आं मा सोङो आं बेखौनो फिननाय होगोन। बेखौनो लोगोसे आं बे चेनेलनि दारै आं नोंथांमोनजों नुजाबाय थागोन। बेखौनो आं नोंथांमोनसिम बेखिनिखौनो लानानै आं नोंथांमोननो माखासे नैबे आंनि 6Kखौ लानानै नोंथांमोननो फोरमायनो बा मिथिहोनो आं लाना फैदोंमोन। बेखौनो आं माखासे आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो हारिनि थाखाय माखासे जाखिनि जेंना जेंसि बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबोगोन आरो माखासे खैफोद आफोदनि माखासे बिपद आफोदाव थानायफोरनि थाखायबो आं मदद खालामगोन। नोंथांमोननो आं डिसक्रिपसनाव नम्बर होनाय दङ, जाय नोंथांमोना आंनि बे डिसक्रिपसन मबाइल नम्बरखौ नोंथांमोना वाट्सएप लिंक खालामना लाहै। जायफोरा खैफोदाव गोलैना दं, मदद नांगौबा बे वाट्सएप नम्बरजों नोंथांमोना आंखौ मदद लानानै नोंथांमोननि थाखाय आं हेफाजाब होनो हागोन। बेखौनो आं सानो। जोंनाव दासिमहालागै बर'नि गेजेराव खैफोदानो खैफोद नुजागासिनो दं। बेनिखायनो जायफोर खैफोदनिफ्राय बारग'नो एबा खैफोदनिफ्राय बासायजानो लुगैयो, बेखायनो आङो इउटुबनि दारैबो माखासे हेफाजाब खालामगोन। आरो जायफोर नोंथांमोना माखासे टेलेन्ट दंबा गाव गावनो चेनेल खुलिनानै माखासे हारिनि थाखाय माखासे सोलोंथाइखौ होगोन, आं बेखौनो सानो। बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम बुंनानै दोननाय जाबाय। लाभ इउ गाइस। जोबोद गोजोननाय थाबाय दिनैनि बे सानखौ लानानै। बाय बाय।